BTCनि हाग्रा बिफाननि फरेस्टार आरो फरेस्ट गार्डनि थिसनथायनि गेदेर आनजाद दिनै जागायबाय। BTC मिरु सायख' बर्डनि सिङाव फरेस्टनि मोन 47 आरो फरेस्ट गार्डनि मोन 110 मासिखौ लानानै गासै मोन 157 मासिनि थाखाय दिनै देहायारि राफोद आनजाद खुंनाय जादों। क'क्राझारनि हरिनागुरि गेलेग्रा फोथाराव दिनैनिफ्राय 24 जुलाइसिम बे आनजादखौ खुंनाय जागोन आरो दिनै BTCनि हाग्रा बिफाननि गेदेर थिसनथाय आनजाद फरेस्टार आरो फरेस्ट गार्डनि थिसनथाय आनजादा दिनैनिफ्राय जागायबाय। आं बाक्सानिफ्राय फैदों सार। बाक्सा हाथिनापुर। बेसेबां आसा खालामदों? आं सार एबारनो लागोनखौ आसा खालामदों। आंनो फार्स्ट पजिशनाव फैदों 1 आवर 30 मिनिटआव फैदों सार। बेसेबां किल'मिटारमोन? 16 किल'मिटार 8 किल'मिटार थांनानै ओमफ्राय 8 किल'मिटारनिफ्राय बेक फैफिननांगौमोन सार। बेनो सार। मा बुंगोन मायबा बुंनो दं सरकारखौ? सार आंखौ एसे नायफिनहरदो सार। आं फार्स्ट पजिशनाव फैबाय बुहुत खस्थ' पाहार गोजा जायगायाबो बुहुत आग बारायनांबाय बुहुत खस्थ'बो मोनबाय। बिदिनो सार एसे नायफिनहरदो आंखौ। बेसेबां मिनिट बा घन्टा लाया? आंनिया सार 1 आवर 30 मिनिटसो लादो सार। 30 मिनिटनि एसे खम देर घन्टा। आंना अनजु देउरि। मा आसा खालामदों? आसाखौथ' खारखांबाय 4th पजिशनाव फैदो 1 घन्टा। बेसेबां टाइम लादों? 1 घन्टा 45 सो लादो। बेखिनियाव हादो आरो 4th पजिशनाव फैदों। मा आसा खालामदों? आसा खालामो जे एसे नायफिनहरो मोजाङै। दाथ' जों खारनोथ' हादो बुहुत खस्थ' पाहारखौ गाखोखांनांगौ। फैनायाव बारा प्रब्लेम मोनाखै थांनायाव बुहुत प्रब्लेम मोनदों आरो जों बुहुत खस्थ' जादों। जों हिनजावसा मानसिना बारा स्टेमिनाबो गैया। बेनो फार्स्ट टाइम नामा? औ बेनो फार्स्ट फरेस्टनिया आसामनि होखांबायमोन आरो आसाम पुलिसनिखौ ओमफ्राय फरेस्टनिया बेनो फार्स्ट टाइम। मा इन्टारभिउ होबोखो दिनैसिम? आङो आसाम पुलिसनिल' होदों बेनोल'। ओमफ्राय बेनो सेकेन्ड आरो।